Orangफोराबो बोखोखानो हासिगोन। चेलु Chalo down. जोबोद साबायखर थाबाय बाक्सा जिल्ला माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय समायखिरा लाबोदों। दा बिनि थाखायनो दैदेनगिरि जिल्लाखौ जोङो मंगलिया गाब होनानै बिरहोबाय। बे मंगलियानि हारिनि जि खान्थि धोरोम आरो जि आखु, बे आखुआ जोंनि दैदेनगिरिफोरनि खान्थि गावनि मोनसे हारिमु, बे हारिमुखौ लानानै थांनानै थायो। आरो बिनि थाखायनो जोङो जुजिबोदों, जोङो गोबां समाव देरहाबोदों, माखासे समाव माखासे जेंनाजों मोगा मोगि जादोंब्लाबो बर' हारिखौ गायसननो हादों। दा बिनि थाखाय दिनैनि समाव जोङो सानफैनांगोन जोंहा मा मावनो थाबावगोन। जोंनि सिगांनि जि दैदेनगिरिफोर बिथांमोना हारिखौ मोजां मोननानै